स्टुडियो दं आं जेंग्रें नार्जारी बाक्सा जिल्ला जुनियर काबादि हानजाखौ गवालपारानि दुधनियाव जानो गोनां अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेनायाव बाहागो लाहोनो थाखाय फोरोंथाय होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फैगौ डिसेम्बर दाननि 28, 29 आरो 30 खालाराव गवालपारानि दुधनियाव जानो गोनां अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जुनियर हानजा काबादि गेलेनायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्रायबो बाहागो लाहैनो थाखाय गेलेगिरि बिथांमोननो फोरोंथाय होनाय हाबाफारिया बोरिमाखा गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे गेलेनाय बादायलायनायाव सानै फोरोंथाय होगिरिजों लोगोसे सा 12 गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाहैगोन। मख'जाथावदि बे बादायलायनायाव गेलेगिरि बिथांमोन आरो हानजाखौबो सायख'खानाय जाबाय होननानै बुंथिदों। लोगोसे बिथांमोना बे काबादि बादायलायनायाव गेलेनाय गावसोरनि हानजाखौ देरहाहोनो सेथि बान्थाखौ लाबोनो हायो बेखौ मिजिंथिदों। बाक्सा मसलपुरनिफ्राय दिबाजराम गयारिनि खौरां। আমার এই কাবাডি টিমটো বাক্সা ডিস্ট্রিক্ট স্পোর্টস এসোসিয়েশনৰ পৰা জুনিয়ৰ টিম খেলিবলৈ যাব। এই খেল হ'ব দুধনৈত অহা 28, 29, 30 তাৰিখত। তাৰ বাবে আমি প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। আমাৰ ইয়াত যিখিনি এফিলিয়েটেড ক্লাব আছে 18টা এফিলিয়েটেড ক্লাব, সেই ক্লাববিলাকৰ পৰা যিখিনি বাছনিকৃত আমাৰ ছোৱালী, সেই ছোৱালীবিলাকক লৈ আমি প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। আশা কৰিছোঁ আমি সেই জুনিয়ৰ টিমত আমি চেম্পিয়ন হৈ আহিব পাৰিম। সেইটোৰ প্ৰস্তুতিৰ কাৰণে আমি খুব যুঁজি আছোঁ। ইয়াৰ পৰা 12জন খেলুৱৈ যাব, কোচ মেনেজাৰ 2জন যাব, 14জন টিম আমাৰ তাতে অংশগ্ৰহণ কৰিব। আমাৰ এতিয়া বৰ্তমান প্ৰশিক্ষণ দি আছোঁ আমি মোটামুটি 24 প্লেয়াৰ্ছৰ আমি এতিয়া প্ৰশিক্ষণ দি আছোঁ। তাৰে কিছুমান জুনিয়ৰ আছে, কিছুমান ছিনিয়ৰো আছে। গতিকে ভৱিষ্যতৰ কাৰণে আমি কিছুমান খেলুৱৈ ওলাই অনাৰ কাৰণে সেই গোটেই গ্ৰুপটো আমি ইয়াতে প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। ইয়াৰ পৰা আমাৰ অলৰেডি 12গৰাকী নিৰ্বাচিত হৈছেয়ে। তেখেতসকলক সহযোগ কৰাৰ কাৰণে বাকী প্লেয়াৰবিলাক এতিয়া অংশগ্ৰহণ কৰে। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाय होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths. Home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.